थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों गोबां न' लामा दालां सिलिंखार। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि सिङाव थानाय गेजेर गामियाव थाद'नाय गैयै गोबां जुब जुब अखा हानायजों बारि न' गासैबो लोमजोबनानै थानो हायै जानानै दं। लोगोसे गोबां अखा हानायजों लामा दालां आरो अमा बोरमा मोसौ गासैबो सिलिंखार खालामलांजोब्बाय। बे समाव बेरगाव ब्लकनि आफादगिरि बुदिराम बर' बिथांमोन गासैबो न' आरो लामाफोरखौ नायगिदिंनानै फोरमायदों बेफोरनि थाखाय थाबैनो माबा मोनसे राहा लागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। फैनानै এনেকুৱা मोनसे परिवेश नुबाय मटामटी আপোনাৰ ধৰক नैबे जितु আপোনাৰ बुद्राहाबी गामि अर्थात माझगामिनि थिग बे जोंनि मेन लामानि साहागाले আপোনাৰ मोनसे दंग' दङ। बे दंग'निफ्राय फैनाय दैया बा दुब्लिनिफ्राय दै फैनाय गुतै गामिखौ जेनेबा न'खरफोरखौ लोमजोबदों आरोखि। दा बेयाव जों नुनो मोनबाय माखासेखौ আপোনাৰ नंलाफोराबो जि दलं दङमोन औवानि बेफोरखौ बुखारलांजोब्बाय आरो बेनिफ्राय আপোনাৰ বিভিন্ন माने न'नि सिख्ला पर्यन्त लोमनाय नुबाय जोङो। खिन्थु दिनै रानबाय दसे जों नायनाय जितु नुबाय रानदों। दा जों लामाखौबो नुनो मोनबाय जथेस्थ' माने खुरखाजोबदों आरो माने माहाय मांला। दा बेनिखायनो जों दा सानदों दा जितु जिखिना क्षतिग्रस्त जाबाय बिथांमोनखौ दा फैबाय थानाय उनाव जिहेतु बेयाव मोनसे दैनि मोनसे माबा जाबाय बाना मोनसे जालांबाय। दा बेयाव जिखिना माने गेसाव गोफोन थालांबाय दा बेखौ एसे माने मोजां खालामनो खारने परिबेखखौ मोजां खालामनो खारने एसे डिपार्टमेन्टनिफ्राय जाहाथे एसे ब्लिचिं पाउडार आदि मोनसे होनायनि बेबस्था खालामो जों बेखौ जों खावलायदों। दा जों आरोबाव खावलायनो सानदोंखि भबिष्यतआव जाहाथे माबा मोनसे होबथानाय मोनसे राहा बे राहाखौ खालामबा जों मोजां मोनगोन आरोखि।